नै गथ'फ्रा एकदम बारे फुजानि बिलुनजों गेलेबाय आरोना जोंहानाव दंफैजोबो नै ओइ बिलुना रानिना बेरबाय रानिना बेरबाय होना रानिनिया बेरबाय हेना और थोड़ा छोटा करो नहीं उठी का तो नहीं मिलेगा ना बेम का ये देखो हो गया और कितना छोटा करना नै लोगोफोरजों नारें जानो नागिरलायबाय आरोना लोगोफोर नै नारें हादों नारें फिथाइया नारें जानोसैलाय जों ज'नो गासिबो नारें जाग्राफ्रा बिथिं खारजोबो नारें जानोसै ना बिसनु मामिया जाबायानो सिगां जाग्रोबायानो नारें फिसा फिसाथार ओइ राजा फै फुजानि नै गथ'फ्रा माबा बिलुन बायनानै आरो फुथुला बायनानै लादों आरो बिनानाव सानैनो नै नांलायलायबाय नै सेलायलायनो नागिरदों ओइ फै राजा ओइ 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 गैला नै जोंना नारें जाग्राफ्रा एकदम ओइ इदि जासोमजोब्बाय नायलाय गैलाहाय गथ'फ्रा नारें जाग्राफ्रा ओरैबायदि बुरजा दिनै नै इसोर लोगोफ्रा जोंना आखाइ सुवालासिनो दांसोमलाबायगासिनो आरो इसोरो सासेया मबाइल नायगासिनो सानैजों एकदमबारे बिलुन माबा फुथुला सेलायलायनानै बिनानाव सानैनो लादोंमोन नालाय गाबलायलायखांबाय नै राजा सानैया जोंहा नारें जिनगासिनो सलथे आरो नै नारें खागजिखौ जिनबावबाय जोङो खिन्थाबाल नारें खागजि नै नारें खाजि लेमबावबाय नारेंआ फिसा फिसा जुमब्राया बे गोखैखौबो होदेरनोसै ना लेमबाय गोखैबो गोदैबो लगायनोसै ना आंनि बियो होखानाया लाखादो नोंहा रसबो नांगौ आंनो रानि रानि खोदां नाङा हामा फै नारें जानोसै फै बानलु होदो बानलु लगायनोसै नै बानलु जि बुरजा देना लाखादों एकदम नाय आंनि थालिरा थालिर नोंनि थालिर बियो थालिर बिलाइखौ थालिर होनो नै सोरबा मुगा मुगि जाबाय गोथारदोंहाय जानाया इसर राजाया नायलाय गोथाव जादों खोमा गोथाव खुदै गलायलायबाय आं इनि जानायखौ नुनानै बरिया जानोसै नै एकदमबारे खुदै गलायनाय मोनथारबाय जानो लुबैनाया जि गोथाव जाखागोन बायदि मोनथारदां दिनैनि जानायखौ सनजिता गथ'फोरजों ना नङा गथ'फोरजों जाबाथाय जि ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन दे दा जाजोबनो हाखागोन एसे ओइ इदि एफा बुरजा होनाङा बिदि सोरगोन नोंनानो नों खुरिया बिदि सोनांला दे आंनो बिदि सोरगोन एसेल' हन माने गारजोबगोन इसोरो जाजोबनांगोन दे खिन्थु दे जा दे सौरानि फिसाया सासेयाबो आजावगासिनो होबाय मामियाथ' गैलाहाय मामिया जानानै आंगायबाय खोमा होनांलायनो दे फैदो नों माजों गेलेबाय थाखो जागोन आबैयाबो क्रिटिक आलौगोन आलौवाखै गोथाव आलौवाखैसो जालायबावदों एफा बानलु होनायखौनो नों गथ'फ्राबो आलौवाखै होना आलौदों नोंहा बारा बानलु जानो हायाबा जोंहाबो जानोसै दाना ना आदाया जागोन बयबो जायो जानो जागोनदां इबो एसे ओइ जानाय नङा
सोर दंबावोखाय जानोसै लोगोफोरनि दानिया गोथाव सिगाङाव फै Ini songkria kotom jasigon. Soboknya besi songkria ngeladeng. बारा जाबाय नामा नों बारा जानाय Narna. Narna, kada narna ngata. Maro kailo. Kailo maro. Napai? Puri mana sih? Yes, ini. ini apa itu Foto mah. Nana. Mukbenda. Yo, Jadi. ya. Hindi melok malam siapa sekarang? Mau bayar? सोरबाबा टफि हमना जाबाय सोरबाबा मानानै जाबाय आरो दिनैहाय नारेंखौ Angin banget ada gambleo. गामलासे जाखाबाय गामलासेफ्रामोनलाय एन्जार जाखायो जों लोगोफोरनै जा गोथाव मोनखादों बाला दिनै गोथावसिन जादों मानो होनना बुंबा ज'ना गासिबो Masih buta-buta बिदि गोनांथार Alu ke bara. Angin apa? Dia kakaknya boleh ibu. Muktu besi tasty lagi sih. Oh, malah narik bisa bisa gonjol lalu gitu nane balung gitu nanti नालाय आं हांखौनो मोनाखै बायदिसो मोनलायलायदों आंखौ माबायदि संनो मोरोंना जाफुनाय इन्टारेस्ट जानायाव This is a prank. टफिखौ मोनथिबाय Jalan nggak? kali mana Bara getong menakai. Cih. para ketemu nakai salah Angnya tuh isi nggak bayang. Angnya isi nggak bayang. itu biar muhel di sana. Aku nggak bisa. Aku nggak bisa. Nasib. Masuk nggak? खानायानो बेबायदि जालांबाय itu ada tuh Halo semua. Ada kuda kuda. di homobay थाथ'नांला र' Hai tu. kalau bonwareo Kuda sana. Itu mau palu. जाखांबाय लोगोफोर नारेंखौ जोङो जिनो गासिबो जाखांबाय न'आवहा खनजिया जाखांबावाखैनो नै बाय साने दै दंबावो दैखौबो लोंनो हाबावो Helmet man. नायलाय गथ'फ्रा एकदम ज' जाजोब्बाय भिडिअ बनायदों नालाय फुर्ति नांदों गथ'फ्रा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनो खिथादो Subscribe and like. शेयार खालामनानै हो बाय बाय Like.